जी खनामानी हेडफोन बाय हेडफोन नि जेटा माइक बाय बावा हाइके जों भिडियो रेकर्ड खालायगा थाखाय क्वालिटी गाहाम माननाय माने साउन्ड नि क्वालिटी गाहाम ओंनाय आमा हाइजा गाबोन बागै नों थानियो जेटा तुइ फेमान हिंके अबो आनि साकबाय थां जेटा पार्सोनेल आं यूज खालायो जेटा By-M1 मानि गाय गाबाहाय हिंके अमो हिंकाय बोट नि नंगा फुनुगै दङै हि बोट नि BUAT बोट नि अबो हेडफोन एबा earphone हिंके अबो आं निजि खोनावता मोबाइल बाय खोनाव हिंके ताबो नंगा फुनुगै थांमा हिंकाय ओ जे मो माइक बाय जेटा आं ओ मोबाइल सराय मानि यागलो हिंकाय खरां बाबा हाई क्वालिटी ओं आबनरनो जे नायनाय नरनो सायमानाय गनर कमेन्ट बक्स थांनि कमेन्ट खालाय सादि बमनि क्वालिटी गाहाम ना Boya By-M1 नि दा साउन्ड क्वालिटी गाहाम ना ओ जे earphone नि साउन्ड क्वालिटी दा गाहाम अब जों तिनि टेस्ट खालायलायनाय इनके फारि तिनि भिडियो न जोंलाय सिवाना इनके ताबुक आं जे खरां कक साइतमन इनके Boya By-M1 नि खरां जेतनरक ताबुक खोनाय दङ इनके ताबुक आं ओ जे Boya By-M1 नि जेटा प्लाग न आं खुलुगै रनाय सकगै रनाय इनके रिमुव खालाय रनाय का आं अबनो पुट इन खालाय रनाय आबनका पुट आउट खालाय रनाय इनके ताबो आं अबनो पुट आउट खालाय रनाय इनके नराना हिनाना Boya-M1 नि खुलुया कनानै आं अबनो रिमुव खालाय रिसिनाय इनके ताबुक हिंके अमो हिंके इको नंगनुइ दंगना थेपाजाक आयंगो अमो हिंगाकाय तामनानै आनि जेटा पार्सोनेल यूज खायमानि जेटा माइक उनकनि earphone एबा आं मनो माइक हिसाबै ताबुक आं यूज खालाय दंगो मोबाइल नि उनकोआ इनके ताबुक जदि अबबाय आं ताबुक कक साइतमनि नरक ताबुक खानाय दंगना इनके ताबुक साउन्ड क्वालिटी बमाहाय नरक ताबुक कमेन्ट बक्स थांनि कमेन्ट खालाय सादि नरक जे ताबुक नुबि दंगो जे खानाय दंगो नरक खुनजुबाय इनके नायदि अमो हिंके Boya By-M1 नि जेटा माइक इनके अबो हिंके ताबुक earphone छि अमो कोनो माइक या इनके ओ जागाव जतनि मोबाइल न कायसा उनको तंगो जतनि earphone न कायसा उनको तामनानै कायसा स्पीकर तंगो माइक तंगता इनो तबो फुनगा तंगै तंगो ओ जगा चिकनसा जेटा माइक ओ माइक बायनो किनि जे खरां कक सामानि ओ जगा हाबै थांगोता इनो तबो सायमानै तंगना इनके जे साउन्डनि क्वालिटी बमा हाय इनके तबो न आं साना थांमानि हिंगा न तबो साना नायमान हिंगा अबा हायसे जे तमुनो निन थानियो Boya By-M1 माइक करिफानो जे कोनो माइक करिफानो निनि earphone तंग हांगाखायनो हेडफोन तंगाखाय आबबायनो नों भिडियो सोनामै नों निनि YouTube दाइमानो इनके तमुनो जों मोबाइल बे जों जदि भिडियो खायखांगा आसक बेस्ट क्वालिटी या माने क्वालिटी गाहाम या ता सावन गाबोन बागै नंना आं ताबो अमनो जे इक्विपमेंट एबा नरक ओ जे earphone नरक बाय खालायनो हेमानो आं डिस्क्रिप्शन रे अब फ्लिपकार्ट ए नाहार माने 450 टाका गना गतेबो माहाय माइक दङो तुफानो ओ जे बोट नि हेडफोन गाका earphone गै साउन्ड नि क्वालिटी गाहाम मुता गाय नरक कमेन्ट बक्स थाङै न कमेन्ट खालाय साउन्ड नों खागाव गनरक बुजिखना तै नरक साउन्ड बखाय दंखना बबाहाय तिनि जेटा साउन्ड आनि जे खरां जे Boya By-M1 नि खरांगा बमाहाय गते जेटा बोट नि earphone नि साउन्ड के बबाहाय क्वालिटी नि फाय इनकायनो ओ भिडियो न साजा कांगा काय लाइक कमेन्ट शेयर खालायनानै तापौदि गाहायनाय नरक मै नेक्स्ट भिडियो टेबो अबाहाय भिडियो आं तुइ फैनाय इनफर्मेटिभ भिडियो जुदा जुदा भिडियो नरक नाय इन्टारेस्टिङ न तैके इनकायनो नरक अबन बागै चयावै Kokborok नि टेगा ना एंटरटेनमेंट YouTube चैनल गरमी तुंगि नाय तुंगि तै ताको नरक Kokborok नि टेगा ना एंटरटेनमेंट YouTube चैनल सब्सक्राइब खालाय गंगे ताबुन सब्सक्राइब खालाय रेडी गाहायनाय नरक नेक्स्ट भिडियो मालाय फैनाय जतन हामबाय बाय